बेखौ आयेननि बेरेखा जोङो केस होनो हायो बेखौ एफआइआर होनो हायो हिनजावा आरो जुदि गावहा डिभर्स लानो गोसो गैयामोनबा फाथैलाइ बिसिनो गोसो गैयामोनबा बेखौ केस होनो हायो आरो होथारनांगोन जोंनायनि सेराव गसंनानै जोंनि बिथांमोनहा जिबसै नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन आनान गसायाबो साखि थागोन नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन रायजो राजा साखि थागोन दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय गाबा जायो नामा 신들아 가호 아침자 신들아 가니까 가봐